दा जोबोर मोजां खारन दिमाकुसि आनसलिक आसु आरो लोगोसे जोंनि स्पर्ट्स एसोसिएशना दिनै फैयै फैयै 28 बोसोर जाफैबाय 29 बोसोर जाफैबाय ओमफ्राय ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ बिराद बे खेलानि गेजेरजों माने थुलुंगाखांनाय होनाय जादों आरो लोगोसे जोंनि मुंख्लंफोरनि मुंखौबो गोजोरै लाखिनो हादों बेनि गेजेरजों जों आसा खालामबावदों कमिटिखौ जों खावलायबावदों जोङो जास्ट खेलाखौ बे खेला होनायनि गेजेरजों जाहाथे फैबाय थानाय गथ' गथायफोरखौ मोनसे ट्रेनिंनि बेबस्था खालामनानै होयो जोङो बांसिन प्रडाक्शननि गेजेरजों जों थांनांगोन जोङो प्रडाक्शन नांगोन अब्लासो जोङो भबिष्यत जोङो माने मोजां गेलेगिरि जों मोननो हागोन ओंखायनो ट्रेनिं सेन्टार गेलेनायजों लोगोसे जोङो माने उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ एकदम ट्रेनिं सेन्टार खुलिनांगौ ओंखायनो जोंनि बे उदालगुरि जिल्लायाव गोबां इभेन्ट्सआव जों दासिमबो मोजां रोखोमै दावगानो हायाखै ओंखायनो मोनसे सिस्टेमनि गेजेरजों थांब्ला जों दावगानो हागोन जेरै जोंहा बिराद टेलेन्ट दं बक्सिं बेयाव बिराद मोजां खालामगोन आर्सारियावबो मोजां खालामगासिनो दं आरो लोगोसे जोंनि बक्सिंआवबो बिराद मोजां खालामगासिनो दङ फुटबलावबो हागोन खिन्थु फुटबलफ्राव जोंनि बे जितु ट्रेनिंनि बेबस्था बिराद खम जानायखौ जों नुनो मोन्दों जा जोंनि खेला फाथिदों नंगौ खिन्थु ट्रेनिंनि बेबस्थाफोरा बिराद खम जादों ओंखायनो आं खावलायदों जेनेबा मोनफ्रोमबो जोंनि स्टरनि जायफ्रानोखि गेलेनायखौ दैदेनबाय थायो जों खावलायहरदों बिथांमोना ट्रेनिंनि बेबस्था लायो आरो जों दा जिहेतु गभर्नमेन्टआव दं जों हेल्प होगोन बेनि थाखाय जों नुबाय जितु बड'लेण्डआव जोलुर होननानै बुङोब्ला मोनसे मेहेरनां बादायलायनाय जायो नाथाय जों नुदों गोबां आफादफोरानो दिनैसिमहालागै बे मोजां इनफ्रास्ट्राकचार गैयिनि थाखाय बेफोरबायदिखौ खुंफुंनो हायाखै दा बेनि थाखाय नोंथांमोननि गभर्नमेन्टआ मा इनिसिएटिभ लादों दा जोंथ' दा बानायगासिनो दं स्टेडियाम गोबां जायगायाव जागासिनो दं दा जों खारन जोंनि संग्रामानो बेसेबांबा गोबाव थांखाबाय संग्रामनि उनाव जों दा खै बोसोर मोन्दों बेथ' 30 बोसोर जेनेबा 25 बोसोर दा बेथ' साफिसियेन्ट नङा दा ओंखायनो माखासे इनफ्रास्ट्राकचार 25 बोसोरनि सिगाङाव नायनो थांब्ला माथो दंमोन गंसेबो स्टेडियाम गैखाया जे ओरैनो दुब्लियाव गेलेनायनिफ्राय दासो फिल्डआव फैदों नङा होमबा फुटबल गेलेनायफोरनि गतिके जोङो लोगो लोगोनो जों आसा खालामनाङा लासै लासै जोङो बेखौनो जुदि आरो 10 इयार्सनि उनाव जोंनि प्रडाक्शना जुदि मोजां जायोब्ला जोंहा आबुद्धि खालामनो गोनां मा दं दा ओंखायनो थ्रु प्लेनिंनि गेजेरजों थांब्ला जों साक्सेसफुल जागोन बेखौ जों नुहुरदों